Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ दिनै अगेन न'आव थांफिनलायनोसै खामानि दङ एसे। नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। Can you feel it wrapped around your soul with no control? You can't breathe. नै थांगासिनो जोङो जाहानाव सोर सोर थांगोन सासे आदा दङ ओमफ्राय आदा लावदुम दङ ओमफ्राय नानि जों साब्रै टेक्ला जुरुल आरो सासे आगै बिसोर थालांबाय इयावहा गुवाहाटियावहा ओमफ्राय जोङो गामियाव थांगोन दायो माने से हाय न'आव थांगासिनो जोङो और ये है एक बंदा जो हम लोग के साथ जाएगा अभी। क्या खाने के लिए जाएगा पता नहीं। क्या खाओगे तुम बोलो? दाउखासि लाबोखाबायानो नोङो हो दाउखासि जासिगोननो मालाय जाबाबो मोदोम जाया इमान लाखि जोंफोरालाय बुगावनो सिबनो जुमो माथो जाबानो मानो बुगासो It wrapped around your soul with no control. Paano na nga? Azaw, ikne he. Gosoko gosanay mana. Wow, what ilamba-lamba po. Ibu mo'ng tar kasi ba? Balik kote ase. Ayo doi amoi lakat. Iko bain lagi dong Yo mana? Ay, bisa gelo-gelo senang nai. Nunga bayi ladu-ladu kan lah kan? Siya gelo-gelo. Mudah banget. हाँ? आपको क्या होना? ये वाला 800। हाँ? 800। क्या एक में 800? आयु मैं से दाम था दाखिल हम लोग वहाँ पर लिया था वो इतना दाम नहीं था तो उधर कितना था? गुवाहाटी में कितना था? उधर तो 300 ना 400 में दे दिया हमको ऐसा वाला एक। अरे क्या ले लो फिर क्यों 800 बोला था भाई? ऐसा नहीं बोलना चाहिए ना। और वो वाला कितना है भाई? ये वाला तो 700 का हे इतना दाम बोल रहे कम में कितना में देगा बोलो? हाँ 600 नहीं थांसै आरामसे उन्दुलांनोसै। Can you feel it wrapped around your soul with no control? You can't breathe when you're drowning underwater. There's so much water. Darkness always clouds my mind. When I look behind, it's moving close. दसे उन्दुना लाबाय ओमफ्राय जोङो मुक्तापुर मोनबायमोन मुक्तापुर मोननायावसो सिरि मोनबाय मुक्तापुर मोननानै आगदाथिं हाबलांनाय लामाथिं फैबाय जोङो दायो मुक्तापुरनि बिथिं बर' गामि दोङो ना लामाया ससे हामा बाट मोजां माने सिगांथिं आरो
दायो जोङो मा मोनलाङो हा एरकुसि खैराबारि मोनलांगोन आरो इथिं थांनोसै खैराबारिथिं थांनानै जों उदालगुरिनिफ्राय रौतानिफ्राय अरां माने आंनि हम टाउन ओमफ्राय नै मा सक होनो आदा इखो आन्द्रिघाट सक ओमफ्राय जुलापि जादो ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थादों ओमफ्राय आंखौलाय सोर लानांगौ नांजाख्रोनो हन गोदोदो नायनो जानो आं लानायखौसो जाबाय नुदोना बोरैबाथारलै इलाय आंनिया इदिल' गोदोखौसो जायो जि गोथाव गोथाव मोनदों ना गोथाव मोनाखै नै उन्दुदोंमोन बुथुथब जाजोब्बाय मा होनो उदालगुरि मोनफैबाय बेयावहा जोंहा आब'नि फिसालानि थाखाय माबा माबि बायनो नागिरदों आङो बार्थडे दङ नालाय बेनि दङ माने एक्सुवेलि बार्थडेआ थांखांबाय हो खिन्थु आङो बेनि बार्थडेखौ आं खुंना होगोन होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय आं बावगारना थादोंमोन बिजिखाय ओमफ्राय गथ'आ हरसे उन्दुआखैनो आरो बार्थडे दिना आंखौ कल खालामगोनदां होननानै ओमफ्राय आं बावगारना दोङो बेखायनो आं जि दुखु मोननानै ओमफ्राय दा आङो गुवाहाटियावबो बायखाना दोन्दोंमोन आङो बार्थडेनि बुस्थुफोरखौ ओमफ्राय इखौबो लाबोफानो बावगारबाय बेखायनो दायो आङो उदालगुरि मोनफैबाय जिहेतु उदालगुरिनिफ्रायनो बायना लांखानोसै बिदि होननानै सानबाय आरो स' नायलांबाय थादो दोनों सब देखे दे মেশিন হলে কেনিকে কিভাবে করবো दायो बायखांबाय जोङो सासे लोगोनियाव थांगासिनो बे लोगोआ माने जोंनो अमा बेदर संनानै दोनो बेखौ जानो थांगासिनो जों दायो अमा जाया जाया दानो जागोन इलाय बिसानाव मा खबरलै मामु हा मा संना दोनदों नाय लोगोआ जोंनिया माने इयाव भारासो थायो आरो जाबायानो नामा नोंलाय 영내 머리에서 쳐내오네 이시 누구만 आं दा फैदो मा मुवाथ' इदि एवनो थालाखै नाजादों आं बेनिफ्राय थाथारदों जोंनि रुमाव एवनायाव नोंसो एवदोंना मिथिखादों आं एवदों मा मुवाथ' एवखायाखै 110% सियर 이 fat freezer buah banyak banget sih
Ang mix ang buah kan na belum mana. Neng le dah lim di Islam buat sih nak mola. Buah busuk. Lemua. Rumah pernah mana kan tu. Semua orang tu le saya mungkin tu kelang sebayang mana sana beli mas sudah ada kami sini jangan sana. Ang Gemsri. Koko rasa dah. Ada problem lain ni lupa tu. Koko. Salah tu. Ya. Bây giờ thằng mấy đấy thằng nó rồi nó kiệt của bố vung kẹt kì Tôi tôi mà cứ được không biết bò lâu sau là không biết nó lạc rồi Chả lấy nào nhà xuống chỉ. Mấy nào đi. Apa Sona? Tukulu. Kamu ricin. Ikhwan mana tu? Ikhwan mana tu? Khanai sin bai khama. Khanai sin bai ba. Deh. Hai. Khanai sin bai apa nang khanai sin bai? Khanai sin bai. Ya, duk. Duk. Ha. Ha. Nung thang mấy không mà đủ kiểu gì? Ni sana na ni na. Ang na ni na.